आं पास्टर कुमार सिंह नार्जारी लोगोसे जोंनी दिनैनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिबोसिम आङो गोसो गोरबोयै नोंथांमोनखौ नाजावनानै लाबाय आरो दिनै गोदान भिडिअ लानानै आङो फैबावलायबाय। जोंनि दिनैनि भिडिअ प्रग्रामनि टपिकआनो जाहैबाय खाजोना होनायनि सोमोन्दै। खाजोना होनायनि सोमोन्दै जोङो बेखौ मोननो हागोन बाइबेलाव। बे जाबाय माथायनि 22:15-22 जोङो नायनि। माथायनि 22:15-22 जोङो नायनि। फारिसाइफ्रा बिनिफ्राय थांनानै जीशुखौ माब्रै बाथ्राजों फान्दायनो बिनि खायदा सुजुदों आरो बिसोरो हेरदनि दोलोनि मानसिफोरजों लोगोसे गावसोरनि सेलाफोरखौ जीशुनियाव थनहरनानै बेबादि बुंहैबाय। गुरु, जोङो मिथिगौ नोङो नंगौखौनो बुङो, नोङो मानसिफोरखौ गियालाबा आरो रावखौबो मोखां नायालाबानो इसोरनि नंगौखौ फोरोङो। जोङो जोंनो खोथादो नोङो मा सानो, खैसोरनो जोङो खाजोना होनो नांगौ ना होनाङा? आयेन, जोंनि आयेना मा बुङो? गावनि जेंना इनाय खायदा खालामनायखौ जीशुआ मिथिनानै होनबाय, ओ दिन्थिफ्लाग्राफोर, नोंसोरो मानो आंखौ बाथ्राजों फान्दायनो नाजादों? नोंसोरो खाजोना होनायाव बाहायनाय रांखौ आंनो दिन्थिसाय। बिसोरो जेब्ला जीशुनो थाइसे रां लाबोनानै होफैदों अब्ला जीशुआ बिसोरनियाव सोंदों, बे सोरनि महर आरो मुं जाखो? बिसोरो बुंफिनदों, रमनि महाराजा खैसोरनि। आरो जीशुआ बिसोरखौ बुंफिनदों, अब्लालाय हामगौ, खैसोरनिखौ खैसोरनो आरो इसोरनिखौ इसोरनो होदो। बे बुंनायखौ खोनानानै बिसोरो सोमोनांदों आरो जीशुनिफ्राय थांदों। जोङो मिथिबाय बे फारिसाइ सादुकाय फारिसाइफ्रा जीशु ख्रिस्टखौ माबायदि फाव फान्दायनो हास्थायदों, माबायदि बिसोरखौ जियाव फोनांनो हास्थायदों। जीशु ख्रिस्टआ इसोरनि बिसा हौवा मा? जीशु ख्रिस्टआ बे संसारनि खैसोरनो खाजोना होनांगौखौ जीशु ख्रिस्टआ बाजायो खोमा, बाजानाय दङ खोमा? जीशु ख्रिस्टआ इसोरनि बिसा हौवा, बियो संसाराव फैदों। संसारनि राजाया जाहैबाय खैसोर। संसारावबो बे संसारखौ बेंग्रा, संसारखौ सालायग्रा, दैदेनग्रा राजा दङ, बे राजायानो जाहैबाय खैसोर। बे खैसोरा बे संसारनि गासै दंफां लाइफां, न' बां, हा हु गासैबो बे खैसोरनि राजाया अधिकार खालामनानै बियो सलायदों। आरो बे हादरखौ, बे हादरनि बे खाजोनाफोरखौ बियो लानो समायो। बेनिखायनो जीशु ख्रिस्टआ बियो खैसोरनो एबा हादरनि राजानो खाजोना होनायखौ बाजायो खोमा? बियो बाजाया, बियो हामजानाय दङ। बियो खाजोना होनायनि सोमोन्दै मुंबो रायथायाखै, मुंबो बाजानाय बाथ्रा बाहायाखै। दिनै बे फारिसाइफ्रा दिनै ज' जानानै माखासे हेरदनि दोलोनि मानसिफोर आरो सादुकाय फारिसाइफोर ज' जानानै जीशु ख्रिस्टनियाव थांनानै सोंहैबाय, मानसि थनहरनानै सोंहैबाय। हेरदियासनि दोलोनि मानसि सादुकाय फारिसाइफोरनि गेजेरावबो ज' जानानै सानलायनानै बिसोरो माखासे गावसिनि सोलोंग्राफोरखौबो लानानै बिसोरो थोनहरबाय, सायख'नानै जीशु ख्रिस्टनियाव। जीशु ख्रिस्टनियाव थोनहरनानै बिसोरो सोंनो थोनबाय जे जोङो खैसोरनो खाजोना होनांगौ ना होनाङा? आरो आयना मा बुङो?
흐느 터느 나터나 능어 마붕어 비니 셔먼데이 베바디 지수 크리스토네 우승바이 진우 지수 크리스토아 가브로이 베비 쇼요 진우 롱자이 가브로나네 제블라 크이셔는 능서를 가져나고 흐느나가 크이셔를 가져나 흐느야 죽티 농아 흐나니 주디 지수 크리스토아 붕어블라 베바디 비튼 호르블라 오블라 지수 크리스토고 파크라이나 하바이 파우 판다이나 하바이 홈나 하바이 마나나 비에 아인비루디 자바이 마나나 크이셔르네 성산이 라자 크이셔르네 저디 카자나고 허아블라 비에 아인비루디 자바이 아인비루디 누자바이 비니케네 베 지수 크리스토고 비바데 아인비루디 칼람네 타카이 아인나우 판다이네 타카이 홈네 타카이 베 폴리시코 바하이등만 아르 제수 크리스토니오 탕나니 부모이등 어 구루 능어 사세 머장 퍼른거라 능어 머장 커누 퍼른거 능어 라우니 머캉나야 능어 만치퍼니 머캉코 나이나니 하이 능어 비샤르 클라마 아르 능어 제코 붕어비에 능고 커누 붕어 아르 능어 라우코부 기야 만치퍼코부 기야 비니케나 증어 능여 성어 구루 능어 마 붕어 제베 아이나우 가세 아이나우 타나이 비쇼이퍼코 라나네 제 증어 송산니 라자 크이셔퍼너 카자나 흐나 하이나 하야 흐난고나 흐난가 베 비쇼이코 라나네 지수 크리스토네 우성든 오블라 지수 크리스토아 붕든 능서라 안코마느 바트레오 파오 파오 판다이느 나기르 능서랑 고마는 바트레오 파우 판다이니 나기는 마나나 지수 크리스토와 미치고 비시니 파우 판다이네코 비셔 지수코 도울링아우 퍼낭나 하스테니코 베 파리샤이 퍼니 베바디 찬나이코 비시니 베 베바디 찬나이코 베바디 마우노 나자네코 지수 크리스토와 비 거르보이 싱저 미치카고 마나나 지수 크리스토 언토르자민 다 비니케니 지수 크리스토와 붕댕 오블라 능서르 송사르니 랑카우리퍼코 라나니 바하이에 베 랑카우리코 라버드 비 페이샤코 능서르 앙네 라버드 오블라 비시르 타이시에 랑 라나니 딘치덩 허덩 지슈니 아카요 허덩 오블라 지슈 크리스토와 붕덩 비에 서니 녹사 자크 빌라이 서니 녹사 아르 비에 서니 뭉 자크 오블라 비오 붕덩 비에 롬 데시니 라자니 녹사 비 롬 라자 롬 데시니 모하라자니 녹사 오블라레 함고 비 크이셔 오블라레 함고 능서르 베 랑아오 서니 녹사니크 비 크이셔니 녹사 롬 마하라자 크이셔니 녹사블라 능서르 크리스천니코 크리스천느 허드 아르 이스천니코 이스천느 허드 흔하네 지수 크리스토와 파리사이퍼코 붕바이 미시르 산등문 크리스천니 라자는 카자나 다흐 능서르 다흐탈 크리스천느 능서르 카자나코 다흐 마느나 비에 송산니서 라자 크리스천 이스천느로 허 송산니 라자 크리스천느 말아봐보 카자나 다흐 베프바디 붕자는 하스타이드먼 자랑고 아르 베바디 붕우블라 지수 크리스토와 고브로바이 베코우 산나니시 베바디 문제 아인 수준하니 미스르 붕등만 지수코 하코로 크클리니 더울링오 크클리니 타케 베바디 파우판다이드먼 나타 지수 크리스토와 미티고 지수 크리스토와 미티고 지수 크리스토와 블그라 신탈 이스르 지후와 퍼부니보 퍼부 라자니보 라자 이스르 지후와 비오 마미치야 비신이 파우 판다이네고 예수 그리스도와 가세이 그부 미치고 비니케니 예수 그리스도와 붕등 능서르 크리스천니코 크리스천너 아르 이스천니코 이스천너 허드 하나니 붕바이 베 바트라장 베 파리사이프라 사두카이프라 가세이브 먹항 하이나네 미시르 멍버 조밥 허피나 하약세이 멍버 조밥 허피나 하약세이 미시르 젠나니 탕바이 오블라 원자그라 크리스도코 파타이그라 비다 붕바이 비부 비나농 탕바이 드니 증어 빼 먼나이 비쇼야우 증어 누누 먼나이 지수 크리스토코 파우 판다이나이코 증어 빼 먼나이 비쇼야우
खाजना होनाय बिषयाव आरो बयनिख्रुइ देरसिन हुकुमनि बिषयाव बे मोननै बिषयाव जिसु ख्रिस्टखौ फाव फान्दायनो गोजो होनो आयनाव खाजा होनो थाखाय हास्थायनायखौ जों नुनो मोनो। दिनै जिसु ख्रिस्टआ इनाय अनागारि मावग्रा नङा, बियो गोथां इसोर, बियो रावजोंबो बियो फान्दाय जाग्रा इसोर नङा। बेखौ रावबो फान्दायनो हाया, रावबो खोख्लैनो हाया। बिनियाव नंगौल' दं, बिनियाव नंखाय गैया, बिनियाव इनाया गैया, बिनियाव स्रां दं, बिनियाव जोबनो गैयि गोथाङा दं। बेखौ रावबो खोख्लैनो हाया, रावबो बेखौ फेजेननो हाया, मानोना बियो गोथां इसोर, बियो बोलोगोरासिन इसोर। जोङो बिदिब्ला मिथिनो मोनबाय, जोङो संसाराव फसंजानाय संसारनि राजाफ्रा जाहैबाय खैसोर। बे खैसोरनोबो जोङो खाजाना होनो नांगौ, मानोना इसोरा बिसोरखौ फसंदों। इसोरा संसारनि राजाफोरखौ फसङाब्ला बिसोरो राजा मन्त्रि सान्थ्रि जानो हाया, हादर बेंग्रा जानो हाया। बिनिखायनो बे इसोरनि बोर दं, इसोरनि इच्छाबादिसो हादराव राजा फसंजायो, सरकार गठन जायो। दिनै बेबादिनो बे संसारनि राजा संसारनि सरकार खैसोरनोबो जोङो खाजाना होनो नांगौ, आरो खाजाना होनाया जोंनि थाखाय जुक्ति। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिबैनानो नोंथांमोन, दिनै जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउटुब चेनेलनि गेजेरजों बे खाजाना होनायनि सोमोन्दै बिनि टपिकनि गेजेरजोंबो जोङो माखासे सोलोंनो हाबाय। इसोर बिफाया जोंनो बे खाजाना होनायनि सोमोन्दै मोनबो अबजेक्सन खालामाखै, रेबथायाखै। जोङो होनो नांगौ, इसोरनोबो होनो नांगौ। इसोरा सोर्गोनि राजा, सोर्गोनि धननि थाखाय, सोर्गोआव हाबनो मोननायनि थाखाय, सोर्गोआवबो इसोरनि थाखाय जोङो खाजाना होनो नांगौ। बे खाजाना नङा, दान। इसोरनि थाखायब्ला जोङो दान होनो नांगोन, संसारनिब्ला जोङो खाजाना होनांगोन। मानोना जों बे हायाव, बे खैसोरनि हायावनो थानानै रायजो जानायखाय, दिन थांगोनखाय जोङो खैसोरनोबो खाजाना होनांगौ। मोनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिबैना नोंथांमोन, दिनै जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउटुब चेनेलनि गेजेरजों, जोंनि बे मेसेजनि गेजेरजों जोङो गाहाम मेसेजखौ होबाय, आरो बे मेसेजखौ नोंथांमोना नायनानै माबादि मोनखो अन्नानै नोंथांमोना मोजां मोनबायब्ला कमेन्ट खालामदो, आरो जोंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब लाइक खालामनो दाबावसै। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ नायनायनि थाखाय जों नोंथांमोनखौ जोबोद हामबाय होनदों, इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै। जोंनि दिनैनि भिडिअनि प्रग्रामा एसेयावनो जोबनानै थांबाय, जिसुनि मुङै गोजोन्थों।